सेथि दाननि 18 खालार खालि चिरां जिल्लानि आइफवालियाव लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ बेखेवनायजों लोगोसे मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंगोन। समायना बिमा दै सेरनि बैग्रि बागान चिरां जिल्ला थुक्राझार ओनसोलनि आइफवालियाव बेखेवबावगोन गोदान लावखार ओंखाम जाग्रा जायगा, जायनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ। लोगोसेनो बे बेखेवनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै हारिमु मोनाबिलि देंखोबो बानजायगोन, जेराव देंखो रोजाबगिरि मोनसोम बर', फावखुंग्रि अनसुमै बर' लोगोसे गोबां सुबुंफोराबो बाहागो लागोन। बे लावखार ओंखाम जाग्रा जायगानि बोसोनगिरि बगला नार्जारिया बयखौबो फैनानै बाहागो लाफैनो लोगोसे लावखार ओंखाम जाग्राफोरखौबो फैनो थाखाय खावलायहरदों। मार्चनि 18 तारिखआव जोङो खुलिगोन पिकनिक स्पटखौ। मा नाम जायगानि नामा? आइफवालि पिकनिक स्पट। बेवहाय फैनायनि लामाया बबेजों साबसिन, माबोरैहाय? फैनायनि लामाया नैबे माबाजों थुक्राझारजों, ओमफ्राय ओरै काजलगाव हय बेंटल बेजोंबो लामाया मोजां, नैबे खानिपुरजोंबो। ओमफ्राय आइफवालि मोनफैब्ला नैबे दैलामजों दालांजों फैब्लानो जाबाय। बेवहाय पिकनिक जानायनि मा सुबिदा दं? पिकनिक जानो थाखाय मा सुबिदा दं? नायनो मोजां जायो। बेवहाय पिकनिक जानाया जोंहा बैग्रि बागान दङ, ओमफ्राय फोथारा साफा आरो आइ दै दं खाथियाव, बेनो आरो। ओमफ्राय जोङो ओरैनो सिङावहाय जोङो लोंग्रा दै दंखल गंथाम बानायनानै होबाय, लोंनो हायो साफा दैया मोजां। बेरायनो न'साबो लुना होदों। औ, बेरायनो ओमफ्राय न' फिसा फिसा लुना होदों, ओमफ्राय जिरायग्रा एसे बानायनानै होदों जिरायनो। बिदिनो मिथिनो मोन्दों बे खुलिनाय दिनाव मा प्रग्राम दंबावो होननानै मिथिदों। जोङो बे 18 तारिख खालि जोङो प्रग्राम लादों। प्रग्रामा मोनाबिलि 5 बाजिनिफ्राय जोङो जागायगोन आरो जों बेवहाय एसे आलासिफोर लिंहरदों आरो माखासे गायक आरो मोसाग्राफोर आर्टिस्टफोर लिंहरदों। सोर? मोनसोम बर' आरो सिंगार जाहैबाय बियो, बिनिफ्राय अनसुमै बर' बियो मोसाग्रा जाहैबाय, एक्ट्रिस। ओमफ्राय जोंहा ओरैनो होननानै बुङो इन्टारटेनमेन्ट बिथां कमेडि, बिथाङाबो फैगोन। बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय मोसाग्राफोर फैगोन बुरजा, डेन्स होग्राफोर, आरो लकेलिटि एसे थाबावगोन नामा। अपेनिंखौ खयथासो समाव बेखेवगोन? जोङो 5थासोआवनो दुइथायाव खालामगोन फिथा हास'नायखौ। पिकनिक जर'खा आलासि सोरबाफोर फैगोन नामा? जोङो सरखारनिफ्राय BTC सरखारनिफ्राय सानैसो EM जों बेवहाय फिथा हास'नायावहाय लिंहरनाय जादों, बिथांमोना नुजाफैगोन। पिकनिकखौ माब्लानिफ्राय जाहोनाय जागोन? पिकनिकखौ जोङो अपेनिंखौथ' जोंनो फोसाबो, जों साफा खालायो, ओमफ्राय जोङो हाजिराबो होयो जाखांनानै लाइटफोरखौ, बेनिफ्राय मा होनना बुङो बे प्लास्टिक एरिफोरखौहाय जोङो साफा खालामहोयो। जायफोरा जेनेबा जाफैयो, जोङो गोबां पिकनिक स्पटफोर नुनो मोनो, जाफैबाय माबाय एकदम गोदाव सोराव माबालांलाबायो। जों बेखौहाय बेखौनो खावलायो, जों जाग्राफोरखौ एसे जोङो डिसिप्लिनै जाजानो लुबैयो आरो मोजां जानानै जाहाथे गावबागाव जायगायावहाय सहैफिननो, बेखौ जोङो खावलायो, हास्थायो। थांनाय बोसोरफ्रावबो बिदिनो बयबो जाफैदों, लकेलनिफ्रायबो आरो गोजाननिफ्रायबो जाफैदों। थिग बेफोरबायदिनो देग्लायबो जुदि मोजाङै मोजां जानानै थाङो, जों बेखौ आसा खालामो। आरो नोंथांमोननि पिकनिक स्पटआव माखासे निसा फाननाय जायो गुबुन गुबुन पिकनिक जायगाफ्रावबो, नोंथांमोननियाव थागोन नामा बेफोरबायदि? बिदि जों खालामनाय जायाखै, जोङो बे निसा बुस्थुखौहाय जोङो खालामनाय जायाखै। माखासे उन्दै बैसोगोरा नङै गथ'फ्रा आथिखालाव गोबां बिदि पिकनिक स्पटआव जौ लोङो, निसा बुस्थु बाहायो, बिनि खेथ्रआव नोंसोरो माबायदि नोजोर होगोन? माबायदि दिथा खालामगोन? बेखौथ' जोङो थांनाय बोसोरावबो जोङो नोजोर होदों आरो जों बादा होदों, आरो बिदिनो गोख्रोङैनो जों एसे राहा लानाय जागोन। मानोना बेवहाय जौ लोंनानै बुलाय सोलाय एबा दाब्राय खावलाबायनाय गोबां मानसिफोर फैयो, सौग्राव सौसि जागोन, बेफोरखौ आरो हाद्रि खुयो, बेफोरखौ नायनानै जाहाथे डिसिप्लिनै जानानै थाङो, बिथांमोनखौ जों बादा होदों सेंग्राफोरखौ। मोनानि बेसेबां समसिम थाहोनाय जागोन पिकनिक जानो फैनाय सुबुंफोर? 6टा फुंनि जोङो साननिफ्राय मोनानि 6टासिम जोङो
हगारगोन आरो बेनिफ्राय बन्द' जों मोनायाव गैया। जेनेबा हमना लादो सोरबाया मानसि गोमानाय जायो, सोरबाया माबा मोनसे हरखाब एसे देहा हेल्थ गाज्रि जायो, बेफोरनि सायाव नोंथांमोना माबाफोर बेखौथ' जोङो एसे एनैखौ बेबस्थाखौ लागोन, बुरजाथ' हानाय नङा जों, माने एसे लोमनाय सानाय सोरबा उदै सानाय बेफोरखौ एसे जोङो जथ्न'खौ लानो हागोन आरो, खिन्थु बुरजाद्रायखौहाय जों हानाय नङा बिदि आरो। औ जेसेबां हायो एसेबां जोंनि कमिटिनिफ्राय औ सहाय बिदिखौ जों होनो हागोन आरो।